जानायसैलै लोगोफोर दालाबै गोथाव मोनाबायलै गोथाव मोनाखादों माखासे दुलार काप नायनोहाय रेडि जाबायलै नै लोगोफोर ओंखारबाय ओरैबायदि सान्दुंखा बाइकजोंसो थाङोलै जों गोदाव सङो ओरैबायदि सान्दुंखा फाग्लाखा सान्दुङानो नै जोंलायखादों बाइकजोंसो बिरलाङो जों डाबल नङाला जानाय नङालै बोरै जाखो मोनसे थाथाखो गाहाम जाखो मावलाङासै दुलार काप माबायदि जोयो माबायदि मा होननांगौ जाखो कन्डिसनफ्रा माबायदि दुलार काप बियो नायनायसै लोगोफोर आंनि दारै नोंसोरबो नुखागोन आं दा दिन्थिलांबाय थागोन होमब्ला खय घन्टाजों सयो जोंथ' 1.5 घन्टाजोंनो सहैगोन नायलांबाय थादो लोगोफोर दे नुलांबाय थागोन सान्दुङा जोंलायखायो क'क्राझार साइ स्टेडियामावहाय बिरलांगासिनो दं जों नै गां सुनायसै दा फैयालै पार्टनारा नैबे लामा सिलिखाजोंनो फैगोन नैबे लामा सिलिखाजोंनो फैगोन नैबेजों दाबो फैया बिरबाय क'क्राझार बिरबाय नोंसोरल' बिरनो हायो नामा जों बिरनो हाया नोंसोरखौ जोंबो देखायगोन र' जाय जोंखौ गारना थांखादों बङाइगाव टाउनावनो बेरायसाबना थांनायसैलै माथो क'क्राझारावहाय बल खेला नायनो थांनायाबो टाइमआ लेट जानो हाबाय बङाइगाव टाउनावनो दसे बेरायसाल मार्केटनो खेबसिनो माबा माबिनो हेन बेरायलाबायनो थांनायसै माथो उफायबाव थानायफ्रानो फेलें ना औ That's nice too.
बारा गोबाव जाखाखै हनै जाखासे हासुफादों दावनै फिथाइयानो मा जायगा होनो बेखौ मा बेसेबांबा गोजौआव मानसि गाखोदों हनै माखासे औवाखौ एसे बोखोयो हनै होद अखाबो अयथासार हादों नै सिटिबो माबासो गाज्रि दामलै लोगो बारा थावालाय जाला जानानै बारा गोथाव नङा जाग्रोनोसैलै लोगोफोर दे